So खुलुमनाय बावहरबाय बयनिसिमबो आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानदों आरो obviously नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ कि आङो मा बानायनो नागिरदों obviously कफियानो so दिनै मोनसे कफि बानायगोन जे दानि माने बिराद भाइरेल जागासिनो दं बेफोर बे भिडिअआहाय नाम दोनदों मोनसे डेलगना or Dalgona I don't know but मोनसे नाम दोनो आरोना Dalgona कफि so बेखौहाय आं नोंथांमोननो बानायनानै देखायनोसै थ' नोंथांमोनाहाय मानो बिदि गियो माथो बखिबाय थादों सोरजों आं भिडिअसो बानायदों इउटिउबाव हगारनो साहा जानहर आं माइरं बासिनो साया थाब जानहर आं कफि बानायनो नागिरखादों बेखौनो लोंदो मा बानाय थाब बानाय so कफि लानोसै बिदिनो 4 टीस्पुन लादो नोंथांमोनहा बेसेबां कफियानो जोबोद एसेबां गैला आं अलरेडि वास खालामबाय बेखौ जोबसिनानै गैला फर्स मोजां एसे दै गुदुं होनोसै 1.5 बारा बुंना दे 1.5 चिनिखौ एसेबां गोदै लोङो नोंसिनि टेस्टजों होदो दा आं बावहाय 3 स्पुन होनोसै आं बारा गोदै बारा लोङोसबा स' आं 3 स्पुन मा खालामनांगौ बेखौ मिक्स खालामबाय थानांगौ टाइम लागोन मोजां जुदि नोंसिनो क्रिमि माबा टेक्सचार नांगौबा नोंसिना एटलिस्ट जेसे गोबाव हायो साबसिन जालांबाय थागोन जेसेबां क्रिमि जालांबाय थागोन आरोना स' आं ट्राइ खालामसै बिदि खालामनो चाइनिज माथो दसेनो हरदांसै आयै गुसु लोंना गुदुं लोंनो ह नोंफानाव सोंहर आफा गुसुआ गुदुं ह गुदुंखौनो लाबोदो दे आइ सना okay so नोंथांमोनहा मा रायलायनाय जादों बियो थथ' थासा सस' सासा बेनो आरो फोरोंहैबाव इंलिश मिडियाम ना मा मिडियाम बे सस' सासा थथ' थाथा फोरोंनो थाखाय सिरि थादोलै बिमा मा मोनगोन बेफोरखौ गेलेनानै साख्रि लाया मा लाया जायालै नोंजों आं भिडिअ खालामगासिनो दं नामा मा बेनो गाननायनि थिग गैया बुंनायनि थिग गैया सिरि थादोलै बिमा दाना बयबो बाहायखायो इंलिश हिन्दी बर' मिडियाम फरायनायाव बाहायखायो आरो माथो गाज्रि जाखो दानि जुगाव बयजोंबो मिलायना थानांगौ जेखौबो रोंनांगौ जेरावबो सोरखिनांगौ बिराद रोंद्रायनाय मोनदों सानैजों फिफा फिसा sorry आं भिडिअखौ मोजाङै बानायनो हानाय नंला आं थायो बिदि सिचुवेसनाव थांबा बयहाबो बांसिन हाया जोंनाव भिडिअ जोंनिया आंनिबा so sorry नोंथांमोन I'm really sorry एसे you know बिदिनो फरायबाय थादो आरोना गानदोंबो गानदों गोसोम ड्रेस गानबाय थायो र' बे गस्ला माखासे गोसोमखौ मिसिजोबनानै होगोन आङो मिथिखा सावजोबनानै होगोन आं बे गस्ला माखासेखौ फुलिखौ होनानै लादों ना मा नोङो साख्रि मोना मा मोना साख्रि मावा मा मावा बेफोरजोंनो गेले जानो सानखो ना माखो थैजासे क्या दिक्कत है गोसोम गस्ला गानबा सोर होनदों कि साख्रि मोना सोर होनदों फुनि फैयो मा होनबावगोन दे इगनर खालामनोसै सयज' हाला आङो थाब कफिखौ सिरि कल्ड कफिसो होनांसिगोन हट कफि बिदोंमोन ना कल्ड कफि होनोसै एसे खर'फ्रा थान्दा जाथोंसै थान्दा जानायनि थाखाय एसे होना गाइखेर होबाय एसे बिनि सायाव बेखौहाय साजायनायसै बेखौ लोंबाथाय नोंसोर मोजाङै मिक्स खालामनानै लों आरोना बे डेलगनानो जास्ट फर प्रेजेन्टेसन मोनसे समायना बेखौ नाम दोनबाय डेलगना बेखौ साजायबाय
दे आइ कफिया थाब बानायनानै लाबोदो आफा कफि माथो गुसु लाबोखाय गुदुं गिनाया सिचुएशन गरमखाबा नै कफिया आरो मा होबावखो नोंनो बांसिन दरखार गरमद्राय ना sorry नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट होदो आरो प्लिज आंनि बे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदाबाव आरो बेल बाटनखौ दाबायदाबाव आं बे भिडिअखौ आं दिनै फार्स्ट टाइम नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामनो थाखाय लाबोनाय जादों माबाफोर गोरोन्थि जादोंबा बेवहायबो आं सरि बिबाय खिन्थु एक्चुलि जास्ट एन्टारटेननि थाखायल' नोंथांमोननिसिम लाबोनाय जादों बे भिडिअखौ बिदि आंनाव जेबो माने गाज्रि माने सेन्सआव खालामाखै just for entertaining and thank you so much thank you गोजोननाय थाबाय साबायखर बावहरबाय आरो बहुत सरप्राइजेस दङ नोंथांमोननि थाखाय नाथाय आं बेखौ बे सरप्राइजेसखौ नायनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनांगोन साबस्क्राइब खालामबासो नुगोन and thank you subscribers thank you viewers thank you all of you